हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान बक्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायलायबाय। दिनै 5 सेप्तेम्बर बे 5 सेप्तेम्बरनि फोरोंगिरि सान। बे फोरोंगिरि सानाव जोंनि आसाम एम पि फरायसालियावबो मोनसे गाजा गोमजायै मोनसे हाबाफारि खुंनाय जादों। बे हाबाफारिखौनो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो हादों। अब्ला नोंथांमोना फारियैनो नायलांदो। आरो बेनिनो सानखौ दिनैहाय फोरोंगुरु बा फोरोंगिरि सान हिसाबै फालिबोनाय बेखौ खुंफुंनाय आसामारि एम इ स्कुलनि फरायसा आफाद आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो बिथोन होनाय आसामारि एम इ स्कुलनि फोरोंगिरि बाहागो लाफैनो हानाय आरो फरायसा बे थाखोनिफ्राय जागायनानै आरो बेखौ मानो फालिदोंमोन आरो माबोरै फालियो बुंनो दिनैहाय फंनैसो बिबुंथि लाखिनो थिननायलाय जेरै अलंबारा मोनायाव सब समाय ओंखारो थिग बेबायदिनो बे साननि बे जिउआव बिथांनि लाइफआ जोबनो रोङै मोनसे जारिमिन। थिग बेबायदिनो नोंथांमोनखौ सासे फरायसा बा सासे रोंगौथि गोनां दानायाव फोरोंगिरि बिथांमोनहा जे एफाग्राब सानफ्रामबो फैनानै फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांखौ फोरोंफैबाय थादों। दा थिग बेबादिनो नोंसोरबो बेबादि नाजानांगोन फरायनायनि बेलायाव। जेरै सर्वपल्लीखौ आरो बेजों लोगोसे आर'नाइजोंबो एसएमसि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायहोनो फोरोंगिरि दीपक कुमार ब्रह्म बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायहोनाय खावलायनाय। बेनि थाखायनो नैबे जोङो दिनै नोंनि खामानि मावनानै बिबार बावनाय खालामदों बेखौ बेवहायनो जोंहा सारा सिगाङावनो बुंथिलांनाय थाबाय। दा आं सिगाङाव मोनदाङाखै आङो बेनि सोमोन्दै बांद्राय गथ'फोरनि बानजायनायाव मिस्थि साहा मिस्थि बिस्कुट दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंनिनो लोगो फोरोंगिरि साथाम सारा फरायसाफोरनि आफाद बिजों थाफानानै दिनैनि हाबाफारिखौ सामलायदों। दा बिथां सारा खावलायनाय बायदि आंखौ डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जिउ जारिमिन आरो सानथौ बिनि सायाव फरायसाफोरनो मोनसे बेल' कलेजाव बिथाङा मोनसे साख्रि मावदोंमोन आरो बाहायनो बिथाङा
फोरोंगिरि हाबा मावनानै गावनि जिउ जुलिखौ लादोंमोन आरो बिनि हिनजावनि मुङा शिबकामम्मा। 50 मायथाइयाव थैयो बा थैफैयो। आज बुधवार है चूहे को बुखार है। आज बुधवार है चूहे को बुखार है। चूहा गया डॉक्टर के पास।